Hi YouTube, berdong. Ang asa kalang boy umilan ng come to the point, okay? Bodo hunter. So bini video जेनेबा आं नुदों okay भिडिअखौ नुदोंमोन जेरावहाय बे बिराद गाज्रि थगायदों पाब्लिकखौ स' बे थगायनो थाखाय माने आं बे भिडिअखौ बानायनाय जादों मानोबा पाब्लिकखौ थगायनाङामोन आरो बे सानदोंमोन खोमा आनलिस्टेड खालामबा रावबो नुला बिनि भिडिअखौ नाय ब्र' बड' हान्टार नोंनि भिडिअनि जे लिंक दं आंनावनो दङ आरो बे भिडिअआ आनलिस्टेडसो प्राइभेट नङा नों जेरै भिडिअ होनदों लाइक प्राइभेट खालामदों होननानै क्लिपखौ नायगोन बिनि उनाव आङो आंनि अपिनियन शेयार खालामगोन जेब्ला आं भिडिअ होनो थाङो अब्ला प्रबिन बर'निया आंनि मबाइलाव सिगाङाव दंमोन आरोना ओमफ्राय आं भिडिअ मोनसे गोदान आपल'ड होदोंमोन बे आपल'ड होनायाव माने बिनि भिडिअखौसो आं पाब्लिसिं खालामफ्लांदों आरोना ओमफ्राय दा बे पाब्लिसिं खालामनायाव आं बेखौ प्राइभेटबो खालामबाय बे प्राइभेट खालामनायाथ' लोगो लोगोनो प्राइभेट जाना 5 मिनिट 2 मिनिटआवनो नुखायो नों नायागौमानि बे नुजाबायानो थाखायो स' बे क्लिपआ गावनो होना लादों लाइक पाब्लिस जाफ्लांदोंमोन होननानै अके बाट आरोबाव होनदोंखि प्राइभेट खालामफिनदों स' आइल श' इउ सामथिं बड' हान्टार मा माइन्ड गेम गेलेदोंब्रा नोंनि लिंकखौ दाबो क्लिक खालामबा आनलिस्टेडआव लागो मिथिबाय आंनाव दाबो प्रुफ दं बे प्रुफखौ नायनानै ला बिनि भिडिअआ दासिमबो प्राइभेट जायाखै बे पाब्लिकलि होना लादों प्राइभेट जादों खिन्थु प्राइभेट जायाखै दासिमबो अके इट्स अनलि आनलिस्टेड माने जेनेबा बिनि लिंकखौ शेयार खालाम सोरबा लोगो शेयार खालामबाय मोनसे खोथायावहाय बेखौ नायनो हायो दाबो स' ब्र' पाब्लिकलि थगायनाङामोन आरो जि आं दायो सिम्बल देखायगोन जि साइन नुदों ना नोंसोरो बेखौनो नोङो आनलिस्टेडनि साइन